साइकिल उल्टा उल्टा हैंडल देख। चलो उल्टा साइकिल सलायदों केमेरा मोजां नुलाना। देखो उल्टा साइकिल सलायदों उल्टा साइकिल नाय नाय बोरै सलायदों। देखो चलो बेटा देख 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 कैसे मजा है यार। देख देख चलो बेटा देखो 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 कैसे मजा है यार। चलो देखो देखो चलो बेटा। हेलो गाइस उसको देख साइकिल उल्टा उल्टा हैंडल देख। हेलो गाइस उल्टा साइकिल सलायदों जोंना ब्र'आ सिनायालै केमेरायाबो चालाना। वाव वाव उल्टा साइकिल बढ़िया बढ़िया। देखो देखो